खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथां राजीव ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ इउपिपिएल आरो बिजेपि बे बिजेपिआ बनरगावआव मोनथामबो राजखान्थि हान्जाया गोख्रों होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे गोख्रों राजखान्थिफोरजों जुजिनो थाखाय बे समाव खामानि मावनाया सोलिबाय दं आरो आंजों थानाय सिगांनि समाव थामहिनबा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोर जाय बिथांजों सिगांनि सानाव दङमोन बिथांमोना बे समाव बिपिएफ नागारनानै बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव थामहिनबा आंजों फैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा। थामहिनबा राजीव बांगाल बिथाङा बुंथिदों जे आंजों लासैनो बिथांमोना फैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा। इउपिपिएल आरो बिपिएफ आरो बिजेपि मोनथामबो स्ट्रं पार्टि। दा बे स्ट्रं पार्टियाव देरहानांगौ जायोब्ला आंबोथ' खस्थ' खालामनांगोन ना। ओंखायनो आं दा जोंनि फुराना वार्कारफोरखौ आङो रायज्लायगासिनो दं। जा रायज्लायदों बिथांमोना पजिटिभ। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव सिगांनि सानाव जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया खामानि मावाखै नङा मावदों, जोबोद खामानि मावदों होननानैबो बाख्नायदों बिथां बिजेपि राजखान्थि हान्जानि एमसिएलए राजीव बांगाल बिथाङा। आरो बिपिएफ दिनाव गोबां खामानि जादों बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया। बिपिएफआ गोबां खामानि मावदों। बनरगाव बियाबनि थाखायबो गोबां बिपिएफआ खामानि मावदों होननानै बाथ्रा बुंनानै बिथाङा बाख्नायदों आरो आथिखालनि सोरखार थामहिनबा बिजेपि इउपिपिएल जथाय सोरखार बे जथाय सोरखाराबो बे समाव रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों। नाथाय बे समाव समा इसेल' थामहिनबा बे समाव 3 बा 4 बोसोरल' जाबाय आरो बे समाव नांगौ बायदि बे समाव सम मोनाखै जायनि थाखाय खामानि मावनायाव जाखिनि मावनांगौ बेखिनिया जाथ'नो हायाखै आरो जागोनखौ मिजिंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव ओनसोलनि थाखाय गोबां खामानि मावनाय जादों आरो इयुननि समावबो मावगोन बाथ्राखौ बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बनरगाव बियाबाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आंजों बा थामहिनबा बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दं, लासै मजबुत जाबोगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव गुबुन हारि माहारिफोर बे माहारि बिथांमोनाबो लासैनो बिजेपिआव फैबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोनथाम राजखान्थि हान्जायावबो समानै बे समाव बर'फोरनि जे भट बे भटआ रानज्लायनाय जागोन आरो बे समाव जाय बिथांमोना बे समाव गुबुन हारिनि सुबुंफोरखौ जुदि बे समाव बोनो हायो बा भटखौ बोनो हायो अब्लाना देरहानायनि मोनसे चान्सआ थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा। बे समाव गावनि जे भट बे भटखौ बिथाङा केलकुलेसन खालामदों, बिथाङा सानदों राननानै नायदों जे माबे समाव बिथाङा बे समाव भट मोनगोन आरो बेसेबां मोनथावना आरो मोननो थाखाय बा देरहानो थाखाय गाव देरहानो थाखाय सोरखौ आरो गाव देरहानो थाखाय बे समाव बिथाङा माबायदि खामानि मावनांगौ बेनि सायाव बिथाङा सानदों आरो दाजाब दानख' खालामदों आरो बिथाङा गावनि जे सिगाङाव खामानि मावनाय बे मावनायफोराबो लासै फैगासिनो दं आरो गुबुन हारिफोरखौबो बे समाव लाबोनायनि जगदान होनायनि हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बिथाङा बुंथिदों। गुबुन समाव बावैसो सान सिगाङावबो गोबां सुबुंफोरानो बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जादों, न'खर थांनानै जगदान हाबाफारियाबो सोलिबाय दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिथां राजीव ब्रह्म बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि। मिजिंखौथ' आंबो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो बिसासा दं, बेखौ लानानै बिथांमोना दिनै आंजों फैफिनदों। मानो होनब्ला बिथांमोननि अननाय बिथांमोननि खाथिनायावनो आङो खेबनै देरहासार जाबाय बिपिएफनिफ्राय। नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आङो बिजेपिआव बारलांनाय जादोंमोन। नाथाय आं गोबां सम
माने गेपिं दंमोन रावजोंबो आं सावरायथ'वाखैमोन नाथाय दिनै आं लासै लासै दा नुहुरखाबायबो आङो जेनेब्ला बिटिसि ओनसोलाव जेनोखि दा इउपिपिएल आरो बिपिएफ आरो बिजेपि मोनथामबो स्ट्रं पार्टि दा बे स्ट्रं पार्टियाव देरहानांगौ जायोब्ला आंबोथ' खस्थ' खालामनांगोन ना ओंखायनो आं दा जोंनि फुराना वार्कारफोरखौ आङो रायज्लायगासिनो दं जा रायज्लायदों बिथांमोना पजिटिभ खोथा होदों फैदों बिनि थाखाय आङो मनगावनि जेनेबा पार्कगावनि गासिबो इउथनि सोद्रोमा बिथांफोरखौ आङो साबायखर बावो बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाया दङ दासिमबो बावाखै बिनि थाखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो मिथिनो मोनो नोंथां मैयाबो जयनिं हाबाफारि लादोंमोन मैयाबो आङो 250 जन बैयाव बिपिएफनि वार्कारफोरखौ आं माबायाव लानाय जादों मा होनोमोनलाय बे हाटखला बाजाराव आङो आदिबासि ओमफ्राय नेपालि बेंगलि माखासे दंबावोमोन बिथांमोनाबो आंनिखामोन सिगाङाव बिथांमोना गेजेर खन्द'आव माबा पार्टियाव थांदोंमोन नाथाय दा आंजों फैफिनजोब्बाय आरो बिनिफ्राय आरो मैयाबो आं बनगाव ओनसोलनिनो जायनाखि बिथांमोना इउर'प खामानि मावग्रा बे माबा जावलियापारा दुरामारि जावलियापारानि बर' गामिनि गासै 14 जन इउथनि वार्कार बिथांमोना आंजों आरो जयनिं जाफैबावदों बिथांमोनाबो बावाखै आंखौ दिनैसिमबो थेवबो बिथांमोना जाफैदों बिसोरबो गासिबो इउथनिनो नेताजोब आरो मावथि फारियाजोब आरोखि बिथांमोना आंजों जयनिं जाफैदों बिटिसि बैसागुआव 2024 जानो थांगासिनो दं बनरगाव हिसाबै बिजेपि दला माबायदि साखाफारा एबा गोख्रों दिनैथ' साननानै नायोब्ला बिजेपिया खोबैनो स्ट्रं मानो होनना बुङोब्ला जोङो बर' हिसाबै जोङो मोनथाम पार्टियाव गावगोन इउपिपिएल बिपिएफ बिजेपि जों गुबुन हारिखौ जाय बोनो हागोन बेनो देरहासार जागोन आरोखि दिनै आं नुदों लासै लासैनो गुबुन हारिफ्राबो बिजेपियाव फैगासिनो दं जिथु आं मैयाबो सोदों बिसोर गासिबो गुबुन हारिजोंमोन बिथांमोना बिजेपियाव फैदों आरो सोबावनांगौ दं गुबुन हारियाबो दंबावो बुजायनांगोन जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनदों फुराना वार्कारफोर बिथांमोना गावसोरनो कन्टेक्ट लादों आंबो कन्टेक्ट लादों जाय फैदों जाय फैयाखै गासिबोथ' सासे मानसिखौ मोजां मोनजोबा बयहाबो गुबुन गुबुन आलदा आलदा आइडिय'लजि थायो बे हिसाबै आं गासिखौबो आं मोनजोबनो हायाखै थेवब्लाबो जाखिनि मोनदों आं मोजां मोजां मानसिखौनो मोनदों दाखालिबो आङो माबायाव लाहनपुराव आङो 12 न'खर जयनिं खालामहैदों बर'फोर गोजा दाखालिबो आं सनापुराव 26 न'खर जयनिं खालामहैदों बर'फोर गोजा बेबायदिखौ नायोब्ला थारमाने बिजेपिया दा बयनिबो सिगाङाव दङ होननानै साननो हायो आरो जौगाथायाथ' दिनैसिमबो जादों आंथ' 5 बोसोरल' एम जादोंमोन एम जानायावथ' आं सेरखम हाजोबाखैब्लाबो जाखिनि मावदों आं बेखौ मावद्रायाखै होननो हाया मावदों आरो बिपिएफ दिनाव गोबां खामानि जादों बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया बिपिएफआ गोबां खामानि मावदों दा दिनैहाय जोङो इउपिपिएल आरो बिजेपि सरकार हिसाबै इउपिपिएलआबो गोबां खामानि मावबाय रास्ता गिदिर लामा गिदिर गासिबो जाजोब्बाय आरो बिथांमोना बोसोरथामल' जानाय हिसाबै हयथ' हाथ'वाखै जाहैबाय बिथांमोनाबो हयथ' मावगोन आंखौ आंहा बिसास दं आरोखि